आं बेरबा खोनाना मा होनदो बन सेनांदो नानि फिसा हराव गोजांना गाबबाय थायो अरमानिनि ए बा बोरै थिखांना फैगोन मैखुनसो बेरसो मा दंसं गोजांदो आरो गोजांदो ओइ नै गथ नानि फिसा गोजांनानै गाबबाय दं रुवाजों देग्रा नै रायगासिनो ओंखाम संनो नै दानो दम बनखौनो नागिरबाय दं आं रुवालाबो दानस'नोसै बुरैथार जाबायना गारना फैदों गावगोन खोमासिनायनो बनानो गुरा जाबाय गोरान सं थुख्रानैखौबो सिनखाजोब थुख्रानैखौबो ख्रां ख्रां आरो बियो दाबो सिनखाङा मा गंनै गंसेल'सो